खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि बड'लेण्ड सोमावसारनायाव गिबि मुंख्लं जानाय सुजित नार्जारिनि 37थि मुंख्लं सान फालिनायाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ सुजित नार्जारिनि मुसुखायाव बिबार बावनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव मुंख्लंफोरनि बादै माखासे बाथ्रा फोरमायनायखौ नुनो मोनो। प्रमद बर'आ फोरमायदों दि बिटिआर एक'नि दफाफोरा जाफुंनांगौनि थांखिजों आरो हारिनि गांनाय उखैनाया सुफुं जानांगौनि थांखिजों सुजित नार्जारिया गावनि जिउखौ बावसोमलांबाय आरो बै समनि बड'लेण्ड सोमावसारनायाव 1135 सुबुङा जिउ खोमानानै लानांबाय। लोगोसे बिएलटि आरो एनडिएबिनि आगोमा बर' फिसाफोरा जिउ खोमाना लानांबाय आरो बेनि थांखिजोंनो जोंबो खामानि मावलांगासिनो दं आरो इयुनावबो मावलांबाय थागोन होनना प्रमद बर'आ फोरमायो। आरो प्रमद बर'आ मुंख्लं सुजित नार्जारिजों लोगोसे बै समनि बड'लेण्ड सोमावसारनायाव गासै आगोमा बर' फिसाफोरनि जिउआ सोरगोआव आलो गोजोन थाहैनांगौनि थाखाय आरो मुंख्लं सुजित नार्जारिजों लोगोसे गासैबो मुंख्लंनि नखरा आलो गोजोन थानो हायो बेनि थाखाय अरायसम अबंलावरिनाव आर'ज गाबो होनना फोरमायो। बेनि अनगायैबो मुंख्लं सुजित नार्जारिनि थैनाय सान फालिनाया जोंखौ अरायसम गोसोखांहोयो जे बर' माहारिनि गोख्रों सोमावसारनाया बर' माहारिखौ दानाय रैखाथि आरो बर' माहारिखौ सोरगिदिं जौगानांगौनि थाखायमोन होनना बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायो। प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि गेजेरजों आरोबाव मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। बर' माहारिनि आलादा रायजो सोरजिनायनि जि मुभमेन्ट बिनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारि बिथांनि थैनाय सानखौ 12 जुनाव बोसोरफ्रामबो फालियो आरो देग्लायबो दुलाराय बर' फरायसा आफादा जोबोद गाजा गोमजायै फालिनो लादों। जोङो सासे बर' माहारिनि बर' फिसा हिसाबै आरो बर' माहारिखौ बयबो जोङो मोजां मोनो। बर' माहारिखौ बुहुमाव गावनि सिनायथि गावनि थामोनथा गावनि राव थुनलाइ हारिमु लानानै थांना थानायखौ जों बयबो हास्थायो आरो बिनिखायनो जे दिनै जोंनि जे मुंख्लं बिथांखौ जोङो मान होयो आरो बिथांनि सोरगोआरि जिउ सोलेरा जाहाथे अराय सोरगोआव आलो गोजोनै थायो बिनि थाखाय जों आर'ज गाबो। मुंख्लं सुजित नार्जारिजों लोगोसे बै समाव जि 6 बोसोरनि सोमावसारनाय बेवहाय गासै 1135 जोंनि आगोमा बर' फिसाफ्रा जिउ गारनो गोनां जादोंमोन। दा बिथांमोनखौबो जोङो दिनैनि सानावनो आर'ज गाबो बिथांमोनाबो जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थानो हायो आरो मुंख्लं सुजित नार्जारिजों लोगोसे जोंनि गासैबो मुंख्लंफोरनि नखरा जाहाथे आलो गोजोनै थानो हायो बिनि थाखायबो मोजाङै थानो हायो। जों अरायसम अबंलावरिखौ आर'ज गाबो जे बिथांमोनखौ बिथांनि नखरनि साफ्रोमबो सोद्रोमाफोरखौ जाहाथे अरायसम मोजाङै लाखियो आरो बेजों लोगोसे सुजित नार्जारिनि थैनाय सान फालिनाया जोंखौ अरायसम गोसोखांहोयो जे बर' माहारिनि जि मोनसे गोख्रों सोमावसारनाय बे सोमावसारनाया बर' माहारिखौ दानायनि थाखायमोन बर' माहारिनि रैखाथिनि थाखायमोन आरो बर' माहारिनि सोरगिदिं जौगानांगौनि थाखायमोन। दा बे बिथिंफोरखौ नोजोर बोनानै जोङो सोमावसारबोदों आरो दिनैनि समाव जोङो मोनथाम गोरोबथा मोननो हाबाय नाथाय जोङो दाबो जोंनि थांखियाव सहैजोबाखै। दा बिनि थाखायनो दिनै जोङो माखासे खामानिफोरखौ मावगासिनो दङ। दा सुजित नार्जारि बिथाङा जाहाथे अरायसम बोर सारस्रिहरो आरो बिथांनि जि थैनाय बेनो हारिनि थाखाय बेसेबा गिदिर मोनसे थुलुंगा जानानै थालांबाय आरो इयुनावबो थागोन। आङो दिनै बिथांनि थैनाय सानाव बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंनांगौनि सायाव सावरायदों। निस्सय सुजित नार्जारि बिथां थैनाय आरो बै समनि बड'लेण्ड मुभमेन्टनि 1135 सुबुङा जिउ गारनाय उननि समाव बिएलटिनि मुङाव सुबुङा जिउ गारनांबाय जोंनि आगोमा बर' फिसाफ्रा आरो लोगोसे एनडिएबिनि मुभमेन्टआवबो माखासे आगोमा बर' फिसाफ्रा जिउ गारनांबाय। बे गासैबो थांखियानो जाबाय जोंनि जि मोनसे एकर्ड बे एकर्डफोरनि दफाफ्रा जाफुंनांगौ आरो लोगोसे हारिनि जि मोनसे गांनाय उखैनाय बेयो अराय समनि थाखाय सुफुंजानांगौ। दा बेनि थाखायनो नैबे समाव जोंबो गोख्रोङै खामानि मावगासिनो दङ आरो इयुनावबो मावलांबाय थागोन। नोंथाङा गारि मटरनि बिगोमा जानो गोसो दं नामा? जुदि गारि मटरनि बिगोमा जानो गोसो दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां 100 रांनि लटारि टिकेटआ नोंथांनि जिउखौ सोलायहोनो हागौ। थारैनो खाफालाव दंब्ला ना गोरानाबो बिदै दैयो होननाय बायदि 100 रांजोंनो नोंथाङा खाफाल दंब्ला जायखिजाया गंसे गारिनि बिगोमा जानो हागोन।
बे समाव नोंथांमोननि थाखाय गवालपारा जिल्लानि सरकारि गोजौसिन गेजेरारि गेलेग्रा फोथाराव लानानै फैदों मोनसे गवालपारा रङाली बिहु हिरक जयन्टेड लटारि खेला। 100 रांजोंनो नोंथाङा गोबां लाख रांनि लाक्जारि गारि मोननो हागोन, जेरै टाटा आल्ट्राबास, महिन्द्र स्कर्पिय', फ्रन्स, सिग्मा, ग्रेन्ड विटारा, वागनार, एल्ट' केटेन, टाटा हेरियार, टाटा पान्च, बेलिन' सिग्मा, मारुति स्विफ्ट आरो महिन्द्र थार आरो बायदि बायदि। बेनिखायनो गोसो गुदुं लटारि गेलेनो मोजां मोनग्रा बिथांमोना गोबाव सम खालामाजासे दानो टिकेट बायना लानो हागोन। लोगोसे बे लटारिनि फिथाइखौ फैगौ 30 जुनाव होनाय जागोन। नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 6900079427 एबा 9678954511 जानबुं नाम्बाराव कल खालामना खौरां लानो हागोन।